Ang tabok sini dara pohar phajak na singtang sini elaka bo phajak pa sini takho kehani sajla nayani bagai dara ta se phai tong na bini ko sol kle ang ora nung mote amo sing tabo bobai malegrana ta phai se phajak ani dara e bole ang tabo bobai malai nai bobai malai ko kuso salai sing tabo आगे जों सब समय मबाइल रावबासो सिनि लायो दिनैलाय दाराबाय जों मोगथाङासो मालायहा नायदो आं नावनो सोलाय सोलाय थांनाय दारा हामबाय गाहामसै महासिनि दारा आं डेलि बिनि भिडिअ राव नायो खौ इन्टारेस्ट मानो बिनि कराव रावनो दिनै हला आं सरासरि बबाय मोगथाङासो मालाय दं महासिनि दारा yang situ. Ron deh. Dera. Hah? Dera nang. Sanjini besar. Dera nang serai na bereklai sini film ha? Sanjit tadi. Gini bawa angbai kontak saja. Ini nambah na borong mahal sudah bor. Sangai nak belai kaya masih. Serai film masih jasi. आंबो भिडिअ क्लास सारावजा ना हासुं दा अदरा आं नोंनि भिडिअ डेलि नायो दं नोंनि निर्दिष्ट जायगासो सिया बजागा पारा पारि आं yang sidai mohanpur sidai mohanpur जोंनो सिंनाय रगत मानाय खा नदरानो सिया दे आरो सुपार हिरो Sini Tripura sani. Sini dah. Drana koitaro ruana rha nogni. Noitaro gong khaman neng. Aing. Agai jirio khapa. Abu ni. Saru noita dosta dong. Tabo no soalnya itu horong neng na. No. Kan loge kasih saya tani tu bagian. Itu ya serai ini serai no. अच्छा दराबा हाक्सालनि फैमानि बा ओ गनि बागै नांखांके बिनारो कल खादि द बानि आनि बब्रांसिगो आलै दरानि लामाबो हाक्सालबा जों बनारै हसने माइसानिबो जराबो मानलाय दिया गावने जनि ज हटेलाबो मुसकरे नत्र हालै नों लामाबो हाक्सालबा थासि दा मालाय नाय आं दाराबाय सेलफि लानाय ताबो तिनि दाराबाय मालाय खोब खाथं थहा आं तामाने हमला आगे बिसोरो बिनि भिडिअनि बिसिंथेसो आं मालाय दङ ताबले जों सरासरि मालाय माबोबाय एबं कन्टाक्ट नाम्बारबो मानजाग आं बिनि बयबो जुगाजुग दाराना जों हसिनाय ताबो